जों गिबि गिबियावनो बर' माहारिनि फरायसाफोरा जों जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो गोसोखांनांगोन बे थांनाय समाव 2003 आवहाय जेब्ला BLT जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव आरो BLTनि दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव जेब्ला भारत सरकार आरो आसाम सरकारजों चुक्ति जादोंमोन बेवहाय बर' रावा दिनै मोनसे माने कनस्टिटिउशनेलि जोंनि 8 शेड्युलावहाय दिनै सोजादोंमोन आरो बेनिफ्रायनो बर'आ जोंनि भारत हादराव मोनसे नेशनेल लेंगुवेज हिसाबै राष्ट्रीय भाषा हिसाबै जायगा मोनदोंमोन आरो बेनिफ्रायनो दिनै जोंनि बर'आ मोनसे भारतनि कनस्टिटिउशनाव जे बर' रावजोंबो दिनै लिरनो हाबाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारजों लोगोसे एक्स BLT दैदेनगिरि बिथांमोना गावसिनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनानै गावसिनि बेसेन गोसा समखौ सेक्रिफाइस खालामनानै दिनै गोबां मुंख्लं जानायनि गेजेराव दिनै बिथांमोना दे बर' रावखौ BTC गोरोबथानि गेजेराव 8 शेड्युलाव सोनानै दिनै नेशनेल लेंगुवेज बानायनायजों लोगोसे बिथांमोना दिनै कनस्टिटिउशनावबो बर' रावजों ट्रेन्सलेसन होनो हानायनि थाखाय भारत सरकारखौ बर' माहारियारि फरायसाफोरा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावो। बर' माहारियारि फरायसा आफादा जे 6टा जनजाति बिथांमोननो जि ST डिमान्ड बे डिमान्डनि सायावहाय जि क्लेरिफिकेशन बिदों बेनि क्लेरिफिकेशनाव BoNSuनि स्टेन्डआ क्लियार आरो जाय समावहाय कुनु बर' आफादफ्रा बिनि सायाव खोथा बुङाखैमोन बेयाव BoNSuआनो जों बुंहरदों जिहेतु जोंनि स्टेन्डआ क्लियार बे बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ सोरबा दिनै गोजौ थाखोनि सोरबा नन ट्राइबेलफ्रा दिनै जोंनि बिरोधि खालामनो नागिरनायाव जों जेब्लायबो BoNSuआ जों गसंगोन आरो 6टा जनजाति जि बिथांमोननि जि डिमान्ड बे डिमान्डआव बर' माहारियारि फरायसा आफादा जों जेब्लायबो बुंगोन बे बिथांमोननि डिमान्ड खालामनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय जेब्ला जोंनि बर'फोरनि एबा ट्राइबेलफोरनि बे समस्याया दिनै नाख्रेब जायोब्ला बेवहाय जों क्लियार जों स्टेन्डआव दङ बे 5 मिनिट आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलब्लाबो जोंनो बर'फोरनो जोंनो आलादा रायजो होग्रोनांगोन आरो बेनि गेजेराव गुबुन बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बेलेग आसामाव थानाय ट्राइबेलफोरनो थाखाय सेपारेट एडमिनिस्ट्रेशन होग्रोनांगोन बेवहाय जोंनि स्टेन्डआ क्लियार आरो बिथांमोना इलिगेल भाबै आयेननि बिरोधि भाबै दि जोंना रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डियानिफ्राय जि बिथांमोना मोनबा क्राइटेरियाखौ जों फुलफिल खालामनो हायैयावबो पलिटिकेलि बिथांमोना डिमान्ड खालामनायाव जे जोङो पार्लियामेन्ट एबा माबा मोनसे जि पलिसि लाबाय थादों बे पलिसि लानायाव जों गोख्रों भाबै जों स्टेन्ड जागोन कुनु इलिगेलि दे जोंनि बड'लेण्ड डिमान्डआनो दिनैहाय कनस्टिटिउशनेलि मोनसे प्रभिजनेलि जों मोननांगौखा बे बड'लेण्ड डिमान्डखौनो बिथांमोना दिनै जि जों माने कनस्टिटिउशनेलि संबिधानिक जों मोननांगौखौनो होआखैब्ला आसाम बादियावनो दिनै बर'फ्रा हाजोआव दाबो ST मोनाखैब्ला अब्ला दिनै गुबुननिफ्राय फैनानै जोंनाव ST मोननांगौआ कुनु पसिबल नङा आरो बेयावहाय BoNSuआ गोख्रों भाबै जों स्टेन्ड जागोन आरो आइनि भाबैबाबो जोङो दिनै स्टेन्ड जागोन आरो फैबाय थानाय समाव जों BoNSuआबो बेनि सायाव जों स्टेन्ड गोख्रों भाबै जों गसंगोन। बर' माहारि फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि कालचारेल कमप्लेक्स बेयावहाय दिनै सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियावहाय गिदिरथार थांखि हिसाबै जोंहा दिनै जोंनि सेन्ट्रेल कमिटिनि मानगोनां गाहाय नेहाथारि लेङाइ आफादगिरि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां बुंथिगिरि स्पिकार मानगोनां एजुकेशन सेक्रेटारि कालचारेल सेक्रेटारि एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि लिटारेरि सेक्रेटारि अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय दिनै जोंहा क'क्राझार जिल्लानि मानगोनां आफादगिरि जोंहा चिरां जिल्लानि मानगोनां गाहाय नेहाथारि बाक्सा जिल्लानि मानगोनां आफादगिरि जोंहा उदालगुरि जिल्लानि मानगोनां आफादगिरि आरो गासैबो जोंनि सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट कमिटिनि मेम्बार्स बिथांमोनहा जोंनि नैबे हाबाफारियाव नुजाफैनो हादों आरो बे हाबाफारिनि गेजेराव गोबां जों इस्यु जों सावरायदों। गिबि गिबियावनो जोंहा जिहेतु बर' माहारियारि फरायसा आफादनि जोंहा सानै बोसोनगिरि दंमोन आरो बे बोसोनगिरिखौ
जोंनि दिनैनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिं नैबे मुसलपुर कालचारेल कमप्लेक्सआव जिहेतु आफादनिफ्राय बिथांमोनखौ जोङो दिनै रिलिज होनाय जाबाय। जोंनि मानगोनां मन'न्जय दैमारिजों लोगोसे जोंहा मानगोनां पबित्र बर'। दा बिथांमोनखौ जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो दि बिथांमोनहा बनसुखौ दाजेननायनिफ्रायनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना जोंखौ सहाय होबोदों आरो बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय जोङो साबायखर बावो। दिनैहाय जोङो बिथांमोनखौ जोंनि हाउसनिफ्राय जों बिथांमोननि जि सेक्रिफाइस आरो कन्ट्रिबिउसनखौ जों मान बावनानै बिथांमोनखौ जोंनि आफादनिफ्राय जों दिनै रिलिज होनाय जाबाय आरो बिथांमोनहा दिनै बनसुनिफ्राय एबा बनसुनि जानानै बिथांमोना रिप्रेजेन्ट एबा बिथांमोनहा बनसुनि जानानै जोंनि खामानि मावनाय नंलिया। आरो थांनाय समाव बेजों लोगोसे थांनाय समावहाय जोंनि मानगोनां बोसोनगिरि सानैया बिथांमोना जिथु सेन्ट्रेल कमिटिनि डिस्ट्रिक्ट जिल्लानि जिथु सेन्ट्रेल कमिटि बनसुनि कनसेन्ट गैयालासिनो जिहेतु मोनसे इनचार्ज हिसाबै दादोंमोन आरो बे इनचार्ज होननायखौबो दिनै जोंनि हाउसाव डिजल्भ खालायनाय जाबाय आरो जाय बिथांमोनहा इनचार्ज मोनदोंमोन बिथांमोनहाबो आस इट इज जिहेतु जोंहा सेन्ट्रेल बनसुनि एक्जिकिउटिभ मिटिंआव डिसिसन लानाय बादे जिहेतु बिथांमोनहा जि पस्टआव दंमोन बे पस्टआवनो थानानै बनसुनि बिबानखौ मावलांथोंसै आरो बनसुनि जि टारगेट आलादा रायजो सोरजिनायाव दिनै बिथांमोनहा मावफिनथोंसै होननानै जोंनि बे हाउसाव जों डिसिसन लानाय जाबाय। आरो बे नैथि हाबाफारि हिसाबै जोंनि बर' माहारि फरायसा आफादा बे जोंनि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सेपारेट स्टेट बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जि जों जोनोम मोनदों। दा जोंहा दिनै बोसोरफ्रामबो बनसुआ जोनोम मोननायनि गेजेराव बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बेखौ जों फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बेखौ जों मोनफुंनो थाखाय आरो मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों दिनै नांबोबाय थादों। एबारबो जिहेथु जोंहा डिसेम्बर दाननि 1 थारिखनिफ्राय 19 तारिखसिम जि पार्लियामेन्ट सेसन जागोन बे पार्लियामेन्ट सेसनाव जोङो दिनै आलादा रायजो सोरजिनायखौ जोङो गोख्रों भाबै जों बाहागो लानो थाखाय जों दिनै फाइनाल डिसिसन लाबाय आरो फैगौ डिसेम्बर दाननि 18 तारिख दानावहाय जोंनि धर्ना दिल्लीयावहाय जन्तर मन्तराव बे जानो थांसिगोन आरो बे दिनै फाइनाल मोनसे डिसिसनाव फैबाय। दा जों मोनफ्रोमबो जोंनि जिल्लानि आरो सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरि बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि गेदेमा रायजो राजा जोंनि बर' हारिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ जोंनि जि थांखि दं बे थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय आशीर्बाद हरगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जाफुंसार होनायाव जों गोख्रों भाबै जों आवगायलांगोन आरो जोंनि जि डिमान्ड बे डिमान्डखौ एबा जों हाबसिननिफ्राय हामसिन जोंनि टारगेटखौ सहैनो थाखाय जों दिनै आवगायलांगोन।